Wow. Mas. Fish. Tas. Tas. खुलुमबाय गुड मर्निं बयनिसिमबो आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्राफोरनिसिम ओमफ्राय नै जोंहा दायो ना गुरनो फैदों नै फुख्रियाव ना गुरबाय जोंहा ना गुरनानै माजों जानो लुगैदोंथाय ओमफ्राय दा दसे थानानै नोंथांमोननो शेयार खालामगोन आङो दायो ना गुरनायखौ खेबगोरनि गुस्थार फुंनो ना गिदिरानो गैयानदां Mana? Labalai. Pisang गिदिर हासुङाव मोनदों? हासुङाव ना गोरि गिदिरथारनो। बमि हासुंसोदां बियो? गारनानै दोनबायनो हाबफिननानै थानायनि। नाया गिदिर मोनथारबाय जोंहा। बे कफिनि माबाखौ जिं-जिङाव दांनानै होनांगौलै हाया गुरै खालामनांगौ जिङाव अमा फिसायाबो नायालाय नाया बुरजाथारथ' बामि मामोनलाय थेंगोना नङा मा नामोनलाय बे गोजा-गोजाया सिंगिबो मोनदों लखबलाय दे वाव गोरियाबो जा गिदिर बमा गाव हरनायनि माबायाव थाजोबनाय बियो थेंगोना गोरि हिट मोनखाबायलै नाखौ जानोसै बेखौ थारुनजों जोंहा नै जा मोजांखा माखौ दा फुनाय जाला मोनला नैबे मोनजायाखै बैसो मानै मोनजाबाय बे गासिखौबो र' नै बै सैथार आरो बेबो निसिख'बावबाय नों मोनजाखांबाय खुगानि लानायखौ निसिख'नानै जाजायो खुगानि लानायखौ निसिख'नानै जाजायो बे थारुनजों संनोसै नै थारुन रेडि जाबाय नै आंना लाखाजोब्बाय गासिबो बुस्थुफोरखौ ओमफ्रायो नै सारायखौ माबाजों एसे लेरसै स्राबजों ओमफ्राय बेहाबो रेडि जाबाय आं दिनै बेहायसो संगोन बाहेरायावसो सिलायाव हनै नाया नै नायाबो जा बुरजा गोरि आरि मावा आरि ओमफ्रायो बेहा थारुन संनोसै आङो दायो रेडि जाजोब्बाय नै आंना जायगाफोरा रेडि जाजोब्बाय नै
ना एवनाया नै जाहांबाय नाखौ गेदेर-गेदेरखौ बोखांग्रोसां ओंख्रिनिखौ बाथोननिखौ एसे एवबावसै ना बाथोन जा गोथाव जासिगोन आयै थारुना भगबानसो जानायहाय रुइगोना रुइया नै एफा बुरजा दै होनायाव दाबो जेबो जाया थारुनानो रुइगोना रुइलाथाय मिन्थिला थारुनानो दाबो माने सोलायाखै आरोना एसे सोलायनांसिगौमोन दा दै होनाया आं एसे गोबाव जाबायमोन गोदौनायाबो एसे गोबाव जाबाय ओमफ्राय दाबो जेबो माबायानो जायाखै इसेबो रुइहांबो जायाखै आरोना टस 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 ओंख्रिया आंना मोनबाय माबाया मोजाङै रुइजोबासै मा होनो थारुना मोजाङै रुइया थेवबाबो मोनबाय आंना ओंख्रिया कालारखौ मोजाङै सिनायासै नै फनाव खिन्थु कालारा बिराद मोजां जाबाय ओमफ्रायो रेडि जाबाय आंना जानाया ओमफ्राय नै ओंख्रियासो जा गुदुं जासिगोन उफ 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 नायानो सिङावसो थाजोब्बाय उफ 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 बिराद गोथाव खैसिब खैसिब मोनजालायबावदों आरे गुदुंथार उफ हां मोनासै
Onkam islabo gonjang. Ade. Onkam islabo le. Fish. Nah, tes. Sakit tuh siapa yang?